ओइ मानोबा फैदोंमोन नामा नों? फैफेरा फैफेरा दिनैसो फैथारदों। बेरायनो फैदों आरोहाय, फैनो मोना नामा? नङा, नों फैफेराखै नालाय ओंखायनो फैफेराखैखायनोथ' फैदों आरोहाय। ए माथो होनबालाय नोंनि बयफ्रेन्डआ नोंखौ फैहोआ, रायसो गारोनो। माबा मोनसे खोथा दंखायो बे, नङाबा नों ओरैनो फैखाया। खोन्थादो मा खोथा? जेबो नङाहाय, नोंखौसो हलियाव गाननो दख'ना बायबाय नामासो होनदां। Oh no! ए दख'नाया आंना सेमोननियानो गांबा दंखायोहाय, 600-600नि। मा नोंहा बायबाय नामा? बायबाय, आंना बयफ्रेन्डआसो बायना होदों। ए गांबेसे बायना होआहाय? गांसेल'सो, 5000नि। बा 5000नि दख'ना, आंबो बिनांसिगोन र', दाम गोसाथार माथो। आं थांसै होमबा। र' साहा लोंलांला होमबा? उमहो लोंला, थांसै। दे दे, मालाबा लोंलांदो होमबालाय। ओरैनोसो गांबा दं होननानै खोन्थाना लादां, गैया गारा। Oh no! बेखौसो खोन्थानो फैदों बियो साला, मिथिखायो आं बेखौसो खोन्थानो फैदों होननानै। गावहा बयफ्रेन्डनिफ्राय मोननायखाय खुसिखौनो लाख'नो हाला, दुगिथार। आयै आयै, मा आयै, आं नोंजों मोनसे खोथा रायज्लायनो दं। मा खोथा जालायखो नोंहालाय? बै दहाय जाफैनाय लोगोआना आयै, मालाय हरिनि दख'ना बायबायनो, बेखायनो आंनोबो गांसे बायनानै होदो होनदा। ए मालाय बायबा नोंहाबो बायनांगौ जाबाय। रो मा जानला मानला बिलाबाय थानाय गथ'हाय बेफोरलाय। आयै बायना लाहैथां 500नि दख'ना। Oh no! 500नि दख'ना? 500नि दख'नाखौथ' न'आव थानायावसो गानो, बेखौनो गाननानै प्रग्रामाव थांनांसिगौ आरोना। गाना माथो आं। आयै आं 500नि दख'ना गाना। 3 hours later. मानसिया फैगासिनो दं, आं फोरोंनायखौ गोसोआव दंना गैया नोंलाय? दंखायो आंहा। अ नै सफैबायानो, होदो सफैबाय। मा खोथामोन? थांदो। गुमै। गुमै बैनाय आरो नों? औ नंगौ। मा खोथामोन बुंलाय? आब'नो 5000नि दख'ना नांगौनो। Oh no! हा 5000नि दख'ना? खुगायाव जाफैयो बेखौनो मोनो नामा? सेलारिखौनो मोनाखै। मा होनदों? सेलारि मोनाखै नामा? सप्तासे जाबाय नोंजों रिलेसनशिपाव थानाया, गांसेखौनो बायना होनो हाया नामा नों? गैया गैया, आं होनो हाया। हाया? आंनि लोगोनोनो बयफ्रेन्डआ बायना होदों, नों मानि थाखाय बायना होनो हाया हो? अ मालायजोंसो नों आंखौ रुजुदोंना? मा नोंनि नोमा नोम्फाया बायना होनो हायाखै नामा? बै माहाजोन माहाजोनखौ गोसोथोयै थां। थोद, नों बायदि सिख्लाखौ नांला आंनो। जारला। जारौ दै लायनो नागिरदों नामा आयै? हर आं लायनि आयै। मा जादों फिसा, दिनै नोंखौ दुखु नुथारदों। 500नि दख'नाबाबो जासिगोन आयै, लायनोसै। जों बायदिया दाम गोसानिखौ बहा मोनगानो फिसा, जों बायदि गैजा रोङैया गोनांफोरजों रुजुनो हाया। गावनाव जा थायो बेजोंनो गोसोखौ गोजोन लाखिनांगौ फिसा। आंबो सानदोंमोन हानायखिनिखौ नोंनि लुबैनायफोरखौ होनो होनना, नाथाय गैयिनि थाखायनो होनो हायासै फिसा। आंखौ निमाहा होदो आयै, आं बुजिस्लाबनो हायासै। जागोन फिसा, आं फैसाखौ टिउबवेलावनो बरना दोनखादों, दा नों लायनानै लाफैदो, आं दै लायना फैनो। जागोन दे आयै।